एबसुफ्रा बेखौ मावनो होननानै लादोंमोन। बे खामानिखौ दासिमबो जोंनि बे 1 नं. जिखुरनि ककिला माथावरिखौ दासिमबो मावनाय जायाखै। जायनाखि गादियाव दङ राजनितिक नेताफोर दङ बिसोरनि थाखायबो बे मेसेजखौ हरनाय नांदों। नाथाय जोंनि बे एरियाखौ नायस'नालासिनो बेलेग एरियायाव खोनायखौ जों दुखु मोनदों। अनेक नाङै जायगायावसो खोनानै बिसोर जोंनिखौ फोलोमफैयाखिसै। बेनि थाखायनो जोंनि गामिया बहुद दुखियाव गोलैना दङ। नै देग्लाय जुदि दाबो खोआबा खालमासिबो जों माइ गायनो मोनाखै, सेमोनबो गायनो मोनाखै, देग्लायबो गायनो मोनाखै, अब्ला जोंनि भबिसतआ मा जागोन? दा जों मेसेज हरनायनि सोमोन्दो जाबाय जोंनि गामिनि 1 नं. जिखुर गामिया बहुद गोबावनिफ्रायनो दैबानाजों एफेक्टेड जागासिनो दङ। थांनाय बोसोरावबो नै गायनो मोनाखै फोरलेबसेबो। बयहाबो माइ दै गैया, हाजिरा मावै मावै जानांदों। ओमफ्राय बे बोसोरावबो माखासे एबसुफोरा आखायाव लादोंमोन खोनो माथावरिखौ। अब्लाबो नैबे जोंनि एफेक्टेड एरिया खोआलासिनो अनेक नाङै जायगायावसो खोनानै बिसोर जोंनिखौ फोलोमफैयाखिसै। बेनि थाखायनो जोंनि गामिया बहुद दुखियाव गोलैना दङ। नै देग्लाय जुदि दाबो खोआबा खालमासिबो जों माइ गायनो मोनाखै, सेमोनबो गायनो मोनाखै, देग्लायबो गायनो मोनाखै, अब्ला जोंनि भबिसतआ रिफन बरायाबो गोदो लाबोदोंमोन खनथाम खनब्रै, बेबो खरसा लांदोंमोन बे दालांखौ मावना होथारगोन होननानै। दिनैसिमबो मानो जायाखै? गोदोनिफ्रायनो जाय बयबो आसाल' होयो, अब्लाबो जों गामिया दिनैसिम थांबाबो दालां बारस'नानै थांनांगौ। दालां मोनसेबो मोजां गैया, लामा मोनसेबो मोजां गैया। मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों आङो, जेनेबा बै जोंनि ककिला सेन्टारजों नांजाबनाय बेबो बिजिपुरनि फिल्ड। बेवहाय माने मोननै भट केन्द्र दङ। बे मोननै भट केन्द्रनिफ्राय जोङो दिनैसिमबो मोनसेबो आसनि बा माबा मोनसे बाउन्डारि वाल बा माबा मोनसे आर्ट फिलिं बेफोरबायदिबो जों मोननाय जायाखै। थिग बेफोरबायदिनो बै जायनाखि गादियाव दङ राजनितिक नेताफोर दङ बिसोरनि थाखायबो बे मेसेजखौ हरनाय जाखाबाय। जितु भट केन्द्रआ जोंना बेयाव मोननै, अब्लाबो बेयाव मोनसेबो दिनैसिमबो सरकारनि मोनसेबो आसनिनि मुङाव मोनसेबो माबा नुनाय जायाखै। माने आर्ट फिलिं होन, बाउन्डारि वाल होन, माबा मोनसे गेलेग्रानि फोथाराव माबा मोनसे कमप्लेक्सनि माबा बिदिखौ गायसननाय फैनाय नुनो मोनाखै। खिन्थु मिथिङालाय गिदिर गिदिर बेयाव लाबाय थायो, अब्लाबो बेयावहाय मोनसेबो आसनिनि थाखायहाय बेखौहाय नायस'नाखै। मिटिंनि मिटिं होन, माबानि दाखालिसो जाना थांलायबाय नै हारिमु आफादनि, अब्लाबो बै राजनितिकफ्रा साननांगौमोन बेवहाय माबा मोनसे बानायनानै होथारनांगौमोन, अब्लाबो दिनैसिम नुनो मोननाय जायाखै सरकारनि आसनि बेवहाय। बिनि थाखायनो आं बेखौबो बै राजनितिक नेताफोरनि सायाव बेखौनो बुंनानै आं मावथारनांगौ होन
खोनायखौ जों दुखु मोनदों। बिनि थाखायनो जोङो बे रादाब बुथुमगिरिफोरखौ लानानै जों रादाब हरनो गोनां जादों। नाथाय जोंहा दिनै दैज्लां बोथोर सफैबाय, गिनांगौ फैलायबाय। बिनि थाखायनो जोङो बे समनिफ्रायनो मावनानै जोंनो होनांगौ। आं बे बुंनाय जाबाय।